दिनै 30 मे 2019 मायथाइ भारत हादरनि प्रधानमन्त्री महरै दिनै नरेन्द्र मदि बिथाङा समायखिरा लागोन आरो गोबां मिनिस्टारफोराबो लागोन। बेयाव गोबां हादरनि राष्ट्रपति प्राइम मिनिस्टारफोरखौ लिंहरनाय जादों आरो भारत हादरनि गासैबो रायजोनि चिफ मिनिस्टारफोरखौ लिंहरनाय जादों। आसामनिफ्रायबो नुजाहैगोन, गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो नुजाहैगोन। नाथाय बेंगलनि जा चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा गिबियाव नुजाहैगोन होनना बुंदोंमोन, नाथाय दा नुजाहैया होननानै बिथाङा बुंफिनबाय निउसाव। मानो होनोब्ला खोनानाय मथे निउसफोराव मोननाय बायदि बेंगलाव इलेक्शननि समाव 54 मानसिखौ बुथारनाय जादोंमोन। बे बुथारनायखौ तृणमूल कंग्रेसनि कर्मिफोरा बुथारदोंमोन होननानै अभियोग होदों, केस होदों, निउसफोराव ओंखारगासिनो दोङो। नाथाय बै 55 बुथारजानाय जा न'खरनि मानसि, सोरनिबा फिसाला, सोरनिबा बिफा, सोरनिबा हिन्जाव, सोरनिबा बिदाफोरखौ नरेन्द्र मदिया बिथांनि जा समायखिरा लानाय जा प्रग्राम, बे प्रग्रामाव गासैखौबो लिंहरनाय जादों। अल्टिमेटलि बिथांमोना गासैबो कलकातानिफ्राय दिल्लीसिम राजधानी एक्सप्रेसजों थांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि थाखाय तृणमूल कंग्रेसनि जा चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीया लाजि मोननानै मैया बै निउसाव बुंफिनदो जे बिथाङा गुबुन मोनसे उसुबिदानि थाखाय थांनो हाया। लाजि मोनासै एक्सुअलि। बेनिखायनो आं गुरै खावलायो जे राजनितिया फैगोन आरो थांगोन, गासैयावबो राजनितिया फैबाय थांबाय। जे सोरबाफोर जुदि जेनदोंब्लाबो जे रावखौबो जेबो जों एटाक खालामा, बयहाबो थांना थानायनि मोन्थाय दोङो, बयहाबो थांना थानो गोसो जायो, बयहाबो राजनिति गेलेनो गोसो जायो। जेनबाय होननानै जे गुबुन मोनसे पार्टिनि मानसिखौ बुथारनाय, सुथारनाय, दम होनाय, जाहाथे बेफोरखौ रावबो जोंनि बर'नि राजनिति नेताफोरा खामा। बे कालचारनिफ्राय जों जानगारना थानांगो। जे बुथारनाय, दम होनाय, गावथारनाय, इलेक्शन समाव बा जायखिजाया समाव सोरनिबा एगेन्सै बाथ्रा बुङोब्ला बेखौ गावथारनो नागिरनाय, बेखौ बुथारनो नागिरनाय, बेनि सायाव नंखाय केस होनाय, जे बेफोरखौ जोङो गारनांगो। नरेन्द्र मदि बिथाङा जा खामानि मावदों जोबोर मोजां खामानि मावदों। बिथाङा जे बै बेंगलनि गासै 54 बुथारजानाय न'खरनि मानसिफोरखौ बिथांनि जा प्रग्राम अथ सेरेमनि बेयाव जे लिंहरदों जोबोर बाख्नायथाव। बेनिखायनो बिथांखौ आं फिन बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय।